Hello guys, बेखिनिया नावकाटा सुक्लाय ब्रिज बेखिनिया नेपाली सब मोनां सिगांनि डिमाकुसिनि साय बागिचा बेयाव सुक्लाय जोबोद मोजां नायनो सारि सारि वाव भेरि बिउटिफुल लोगोफोर नायलांबाय थादों हेलो गाइस बे ब्रिजखौथ' सिनायखादों जानांगौ डिमाकुसि बेनिफ्राय जों ट्री हाउसआव थांगासिनो दं नायलांबाय थादों साय बागिचा सारि सारि बिराद मोजांथार नायनो जराय जराय बानायनांगोन बेखौनो ट्री हाउस होनना बुङो नायदो सिङाव खोन्थिला दे लोगोफोर बे बयसनि चेनेलाव नुखाबाय जानांगौ बेथिं रेस्टुरेन्ट दं नायदो ओइ इयाव खनसे थांना लाबोदो थां ओइ लैसोरनि फिसाजो थांबाय इलै थांबाय गोलै नै ट्री हाउसआव गाखोयो नै लैसोरनिबा फिसाजो जों ट्री हाउस नायलांनि न दे मा तो ओइलै बिफांनि न इधर दुखी इधर चलो चलो चलते रहो आइच दे यावबो हमनि मा गोलैगोन रेस्टुरेन्ट सिङाव जों हाबासै मानोना जोङो अलरेडि माने सोब जानाय लोंनायखौ लाफाजोबदों नालाय ओंखायनो हाबासै जोङो मालाय खावसे जनायासो साफा उथिदो है आं बेले है आगैखौ लोगो लाफिदो ओइथिं गिदिंनो थां खानैबो होटले नाय step back aja